Hai खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना दिनै जोंनि एम्फौ फिसाया फाइनालि 25 जाबाय 25 दिनावहाय एसे दंख माबोरै दिनै मोनजोबबा हामगौमोन मोनगोन ना मोनला बेखौ मोनथिला गाबोनबो थानो हागौ खोमा दिनै जोंहा खानोबो दङ जिरनोबो दङ फाननोबो दङ माबोरै फानगोन माबोरै खागोन नोंथांमोना नायलांदो दे बिदिब्ला थुदो दिनै नै गाइस बोथोरा माबोरै अखाबो हानागिरदों बोरैबा जादोंना नै ओमफ्राय जोंहा बिथिंगालै जिरगासिनो आयौ मुफ्लाबलायदोंहाय नै बिथु जिरगासिनो ओ मा गाबदों अखा हागासिनो जों बिथिंगालै गोमोन हमनो नागिरदों दिनै जोबथा जानो हागौ खोमा नै बेफोर मोनजोबदों ना नै जों हमफैयाखैमोन नालाय नै माबायदि मानबायजोबना थादों गोमोना बेबायदि बाहा लुनो थाखाय जागा नागिरना मानबायजोबलाङोहाय नै बेफोर गासिबो मोनजोबबायना नै आरो माहाय थागोन जोबोना जोबा खर' खाम गोथां फायगुदो दङ कासट'लाय गाइस बिदि जिरगासिनो नै बिथुब थुबनायखौ बिदि खानानै बेयाव दोनदों आरो जोङो नङाबा गिसि जायो नालाय एसे रानखांगोन बिसोरो बुसिया गैस्राला 25 दिनावहा नै मुथाथाम बिलाइ जाग्रा जाबाय ओमफ्राय दङ मोनसे दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना माबोरै नुखो नै बिथुबा बेखिनिखौ जिरनो दङ गाबोनो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो लोगोफोरनोबो नै जालियाव बिदि दङमोन दे बिदिब्ला बाय बाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो